खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड एंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आं मिथिखा नार्जारी दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ 15,000 रां घुस लाफुनाय समावनो एसआइ सुरुज उल हकआ हमजादों। आसामा गिबि खेबनि थाखाय सावस्रि सिबिथाइ फोरबो खुंदों। बजालियाव बिसिया फिसायखौ दानख्लाब सुख्लाब बुथारदों। सानथामनि हाबाफारिजों आसामाव हादरगिरि द्रौपदी मुर्मु। मदन खामधाम मन्दिरनि हाबाफारिया जोब्बाय। 19 नं तुरिबारि आरो 18 नं मानास सेरफाङाव बिपिएफ दोलो ब्लक लेभेल सुबुं गौमा आरो हानजा सुरनाय। क'क्राझाराव आसाम आयेन आफादनि जुनिया जथुम जिरायगोन बुंदों बिस्वजित दैमारी। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। बाथ्रायावनो दङ लबानो फाफ आरो फाफानो थैनाय। बेबायदि रोखोमसे जाथायानो जादों नगावआव। साख्रिनिफ्राय आजिरा मोननो गेजेराव दानसेल' सम थानाय समावनो सासे पुलिस साब इन्सपेक्टरा घुस लानानै हमजादों। भिजिलेन्स आरो एन्टि कारापसन बिफाना थांनाय हराव घुस लाफुनाय समावनो सुरुज उल हक मुंनि साब इन्सपेक्टरखौ हमदों। मिथिनो हानाय बायदिब्ला नगाव सदर थानायाव एसआइ महरै साख्रि मावगासिनो थानाय सुरुज उल हकखौ 15,000 रां घुस लाफुनाय समावनो गिबि मन्थ्रिनि भिजिलेन्स आरो एन्टि कारापसन बिफाना हमदों। रिपर्ट बायदिब्ला मोनसे केसखौ मीमांसा खालामनायनि मुङाव एसआइ सुरुज उल हकआ 15,000 रां घुस बिदोंमोन। घुसनि 15,000 रांखौ नगाव पुलिस थानानि थावनियाव थानाय सोरखारि न'आव हैनो थाखायबो सुरुजआ बिथोन होदों। बेनि उनावनो घुस बिजानाय सुबुङा एन्टि कारापसन बिफाननि खाथियाव साफियो। मख'नो गोनांदि थांनाय हरनि 10 रिंगासोआव नगाव पुलिस थावनिनि थाग्रा न'आव रां लाफुनाय समावनो भिजिलेन्स आरो एन्टि कारापसन बिफाननि टीमा एसआइ सुरुज उल हकखौ हमदों आरो नायबिजिरनो थाखाय गुवाहाटीयाव लाबोदों। हादरनि गेजेरावनो गिबि खेबनि थाखाय आसामाव सावस्रि सिबिथाइ फोरबो खुंदों। आसाम सोरखारनि सावस्रि बिफाननि बानजायनायाव दिनैनिफ्राय सानथामनि हाबाफारिजों सावस्रि सिबिथाइ फोरबो खुंदों। आसामनि सावस्रि सिबिथाया माबायदियै सोलिगासिनो दङ बेखौ नायबिजिरसंनो थाखाय गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गोजौ थाखोनि एडमिनिस्ट्रेटिभ अफिसार आरो सावस्रि बिफाननि अफिसारफोरखौ बिथोन होदों। बे बिथोन बायदियैनो सावस्रि बिफाननि संस्कार, इनफ्रास्ट्राक्चार आरो सिबिथाइ होनायनि गुनखौ नायबिजिरसंनो थाखाय गासैबो जिल्ला, सदर, महकुमा आरो गुदि सावस्रि मिरुफोराव सावस्रि सिबिथाइ फोरबो खुंनाय जादों। रिपर्ट बायदिब्ला रायजोनाङै गं 21 जिल्ला हस्पिटाल, गं 16 महकुमा सिभिल हस्पिटाल, गं 205 कमिउनिटि हेल्थ सेन्टार आरो गं 1010 गुदि सावस्रि सिबिथाइ मिरुखौ लानानै गासै गं 1252 सावस्रि फसंथान एबा देहा फाहामसालियाव 6 एप्रिलनिफ्राय 8 एप्रिलसिम रायजो सरकारा सावस्रि सिबिथाइ फोरबो खुंदों। बजालियाव मोनसे सोमोनांथाव बुथारनाय जाथाय। बिसिनि आखायाव फिसायनि जिउ गोमादों। गावनि असे बिसियानो दानख्लाब सुख्लाब बुथारदों निरन्जन बरा मुंनि सुबुंखौ। नखरारि दाङाबाजिखौ बिथा खालामनानैनो बे बुथारनाय जाथाया जादों। मख'नो गोनांदि जुनिता बरा मुंनि आइजोआ दिनै फुङाव गावनि 6 बोसोर बैसोनि फिसाखौ लोगोआव लानानै भबानिपुर पुलिस थानायाव थांनानै गावखौनो गथायहैनायनि उनावनो बे सोमोनांथाव बुथारनाय जाथाया सोराङाव फैदों। मिथिनो हानाय बायदिब्ला थांनाय हराव बिसि फिसाय सानैनि गेजेराव एना एनि आरो नांज्लायनाय जादोंमोन। बे एना एनियानो उननि समाव हिंसायारि महर लायो आरो जुनिता बराया फिसाय निरन्जन बराखौ गोबौ हाथियारजों दानख्लाब सुख्लाब जिउ फोजोबो। ओरैहाय आइजोआ गावखौ पुलिस थानायाव गथायहैनायनि उनावनो पुलिसआ केस रेजिस्टार खालामनानै जाथायसालियाव थाङो आरो निरन्जननि सह'खौ बोखांनानै पस्ट मर्टेम आनजाद नायनायनि थाखाय दैथायहरो आरो बे जाथायनि सायाव नायबिजिरनो जागायो। रिपर्ट बायदिब्ला निरन्जन बराया गलाघाटनि थागिरिमोन। जुलिनि उनाव थांनाय 10 बोसोर सिगांनिफ्रायनो बजालियाव बिहावनि न'आवनो थायोमोन। आसामाव भारतनि हादरगिरि द्रौपदी मुर्मु। सानथामनि हाबाफारि लानानै हादरगिरि द्रौपदी मुर्मुआ दिनै आसामाव दावबायफैदों। हादरगिरि मुर्मुआ दिनै बेलासियाव तेजपुर उरां गाथोनाव ओंखारफैदों। ओरैहाय आसामनि रायजो बेंगिरि गुलाब चान्द काटारिया आरो गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया तेजपुराव उरां गाथोनाव हादरगिरि द्रौपदी मुर्मुखौ बरायदों। मख'नो गोनांदि मुलुगदांखा काजिरङा नेशनेल पार्कआव खुंनाय काजिरङा गज उत्सवआव गाहाय आलासि महरै बाहागो लानो थाखाय
थाखाय सानथामनि हाबाफारि लानानै द्रौपदी मुर्मुआ आसाम दावबायफैदों। रिपर्ट बायदिब्ला हादरगिरि मुर्मुआ जिप साफारि आरो मैदेर साफारियाव गाखोनानै काजिरङा नेशनेल पार्कनि समायनाथिखौ नायगिदिंगोन। नोजोरथावना दि एसियाटिक मैदेरखौ दोनथुमनाय आरो रैखाथि होनायनि थाखाय बोसोरफ्रोमबो काजिरङा गज उत्सवखौ खुंनाय जायो। रायजोआव मानसि आरो हाग्रानि मैदेरनि दाङाबाजिनि बागै सावरायनानै जेंना सुस्रांनायनि थाखाय आसामनि हाग्रा बिफान आरो दावबाय बिफाना काजिरङा गज उत्सवखौ खुंदों। 100 बोसोर जानाय मदन दाहाम मन्दिराव सिगां समफोराव खुंबोनाय बायदिनो देग्लायबो थांनाय 3 अक्ट' एप्रिलनिफ्रायनो खुंबोनानै दिनै जोबथा सान। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय तुलसीबिल गुलिहारा गामियाव मदन दाहाम मन्दिराव थांनाय 3 अक्ट'निफ्राय शिव पुजा, बिश्वहरि पुजा आरो ठाकुर पुजा बेफोरखौबो बे मदन दाहाम मन्दिराव पुजाखौ होयो। 100 बोसोर जानाय मदन दाहाम मन्दिराव सिगां समफोराव खुंबोनाय बायदिनो देग्लायबो थांनाय 3 अक्ट' एप्रिलनिफ्राय खुंबोनानै दिनै जोबथा सान हिसाबै गाजा गोमजायै फालिनायखौ नुनो मोननाय जादों। दिनै जोबथा सानाव बिटिआरनि चिफ प्रमद बर'आ नुजाथिफैनानै गोजोननाय फोरमायदों। चिरां जिल्लानि 19 नं तुरिबारि आरो 18 नं मानास सेरफां ब्लकआव हाग्रामा महिलारिनि नुजाथिनायाव सानसेयावनो दाबनै जायगायाव बिपिएफ दोलोनि ब्लक लेभेल सुबुं गौमा आरो हानजा सुरनाय हाबाफारि खुंफुंदों। बृहस्पतिबार खालि फुंनि 10 रिंगायाव तुरिबारि ब्लकनि हानजा सुरनाय हाबाफारि एबा सुबुं गौमायाव 5,000निबो बांसिन सुबुं नुजाथिनानै बाहागो लादोंमोन। गुबुन फारसेथिं 18 नं मानास सेरफांनि ब्लक लेभेल सुबुं गौमायाव 7,000निबो बांसिन सुबुङा बाहागो लाफैदोंमोन। सिगां फुंनि समाव तुरिबारि ब्लकनि साइटियनगुरि गामिनि गेलेग्रा फोथाराव बे सुबुं गौमाया जाग्रोयो आरो बिजनि विद्यापीठ गोजौसिन गेजेर गेलेग्रा फोथारनिफ्राय साइटियनगुरि गामिनि गेलेग्रा फोथारसिम हानजा सुरो। बेनि उनावनो बेलासि 2 रिंगायाव मानास सेरफां ब्लकनि पानबारि बाजाराव गाजा गोमजायै सुबुं गौमा जानानै थाङो। बे सुबुं गौमा हाबाफारियाव बिपिएफ दोलोनि आफादगिरि हाग्रामा महिलारि, बारग' डिपुटि चिफ खाम्फा बरगयारि, बारग' एमएलए मनेस्वर ब्रह्म, एमसिएलए देरहासात बसुमतारी, एमसिएलए फानिराम बसुमतारी, एमसिएलए प्रकाश बसुमतारी, बारग' एमएलए कमल कुमार ब्रह्म, बारग' लाइमोन गांखं बिपिएफ दोलोनि गाहाय नेहाथारि शरद दास, राजबंशी सेलनि आफादगिरि दीपांकर राजबंशी, आइजो गांखंनि आफादगिरि सुप्रिया ब्रह्म, माइनरिटि सेलनि आफादगिरि सुल्तान आलम आरो गोबां दैदेनगिरिफ्रा बाहागो लादोंमोन। मोन्नैबो ब्लकआवनो फारियै 5,000 आरो 7,000निबो बांसिन सुबुंफोरा बाहागो लानानै बिपिएफ दोलोनि बे सुबुं गौमाखौ जोबोरैनो मेहेरगोनां खालामदोंमन। बारग' डिपुटि चिफ खाम्फा बरगयारिया बे सुबुं गौमा हाबाफारियाव बाहागो लानानै गावनि बिबुंथियाव बुंदों दि आथिखालाव बिटिसिनि रायजो राजाया गोजोन, खौसेथि आरो जौगानायजों लोगोसे बयनिबो समान मोनथायनि थाखाय बयबो हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ दोलोखौनो मोनफिननो लुबैगासिनो दङ आरो फैगौ समाव हाग्रामा महिलारिनि दैदेननायावनो बिटिसि सरकारखौ बिपिएफ दोलोआ रावनिबो हेफाजाब लायालासेनो दाफिनगोन। बेनि अनगायैबो फैगौ 2024 मायथाइयाव जानो गोनां लकसभा बिसायख'थियाव क'क्राझार आरो उदालगुरि समस्तियाव बिपिएफ दोलोनिफ्राय 2 बिजाथिखौ देरहासार होनो नाजागोन आरो बिटिसिखौ गोजोनै हमथानानै लाखिगोन। हाग्रामा महिलारिया गावनि बिबुंथियाव बुंदों दि आथिखालाव एभेक्सननि मुङाव प्रमद बर'आ बर' हारिखौ एभेक्सन खालामबोगासिनो दङ। प्रमद बर'आ गोदै गोदै रावजों बुंनानै रायजो राजाखौ गोथाव सिमां नुहोनानै दिनै बिटिसिनि रायजो राजाखौ थगायबोदों। साख्रि होगोन होननानै रायजो राजाखौ थगायदों। सेल्फ हेल्प ग्रुपनो 75,000 रां होगोन होननानै दासिमबो रावनोबो होफेराखै। बेनिखायनो प्रमद बर'आ बर' हारिजों लोगोसे बिटिसिनि गासै रायजो राजाखौ खोमसिनि लामायाव नाख्लायहरदों। आसाम आयेन आफादनि 2023 मायथाइनि रां बावजा जथुमा दिनै थुंगेयो। थांनाय मार्च दाननि 10 खालारनिफ्राय जथुमनाय बे जथुमाव गोबां गोनांथार आयदाफोरखौ लानानै सावरायनाय जायो। आसाम आयेन आफादनि बुंथिगिरिया फोरमायदों दि आयेन खान्थि आरो बिखान्थिफोरखौ सरासनस्रा सुबुंफोरनि खाथिसिम लांनो थाखाय आरो गोनांथिखौ फोरमायनो हानाय बायदि आसाम आयेन आफादनि जथुमखौ दिसपुरनि बायजोआव खुंनो थि खालामनाय जादों। गिबि खेबनि थाखाय जुनिया जथुमखौ क'क्राझाराव खुंनाय जागोन होननानै फोरमायदों। बे बाथ्राया थारैनो बड'लेण्ड हालामनि राजथावनिनि थाखाय मोजां रादाब लानानै फैदों। बे जथुमा बिटिसि आयेन आफादनि थाखाय इसिं दाथायारि जौगानाय लाबोनो हागोन होननानै मिजिंथिनो हायो। आसाम आयेन आफादनि जथुमखौ दिसपुरनि बायजोआवबो खुंनो थाखाय आसामनि गिबि मन्थ्रि गोसो थानाय बाथ्राखौबो बुंथिगिरिया फोरमायबावो। जोबथा साननि हाबाफारि बायदियै सोंथि सम जोबनायनि उनाव आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि मुस्रि बिश्वजित दैमारिया लाथिख' समाव सोद्रोमाफोरनो गोनांथार आयदाखौ लानानै सावरायनो होयो।
बे आयदायाव आसाम गण परिषदनि सोद्रोमा मुस्रि रमेन्द्र नारायण कलिताया आसामनि रादाब बिलाइफोराव नुजानाय एपिडिएसएल बिफाननि बेसेन नाङै मोब्लिब गोहो राननाय रादाबखौ लानानै जथुमाव दैखाङो। आसाम आयेन आफादनि खान्थि नं 50नि सिङाव आसाम आयेन आफादनि बेरेखा हान्जानि दैदेनगिरि मुस्रि देबब्रत सैकियाया बावैसो जालांनाय मेट्रिक आनजादनि सोंलु बिलाइखौ लानानै जानाय आसाम नाङैनो गुलाय गुजाय जाथायफोरखौ लानानै सावरायो। आसाम आयेन आफादनि खान्थि नं 301नि सिङाव जुनिया मख'नाय आयदायाव सोद्रोमा जयन्त बसुमतारिया सालाकाटिनि रेलवे क्रसिंआव अभारब्रिज बानायनांगौनि बाथ्राखौ दैखाङो। फिननायाव संसदारि हाबाफारि बिफाननि मन्त्रि पीयूष हाजरिकाया राहा लागोन होननानै फोरमायो। मख'जाथावदि बे रांबावजा जथुमाव मोननै गोदान बिल लाबोनायजों लोगोसे गासै मोन' बिलखौ गनायनाय जायो। लोगोसे मोनथाम सोरखारि नङि बिलखौ नायबिजिरनायनि थाखाय लानाय जायो। मुलुगनां बक्सिं चेम्पियन जानो हानाय लाभलिना बरग'हाइखौ जथुमाव बरायनाय आरो हामलायनाय जायो। बे बोसोरनिफ्राय बर' माहारिनि बिफा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम सानखौ आसाम सोरखारा फरायसा सान महरै फालिनो लाबाय। बेखौ लोब्बा लानानै आसाम आयेन आफादावबो फालिनाय जायो। मख'जाथावदि रांबावजा जथुमनि गेजेरावनो 31 मार्च खालारखालि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिनि सामलायनायाव बड'फानि सोमोन्दै जथुमाव राजखान्थि हान्जानि जेबो फारागथि लायालासे सोद्रोमाफोरा फालिनाय आरो बड'फानि सोमोन्दै सावरायनायाव बाहागो लायो। गोजोनथाव बाथ्रादि बोसोरफ्रोमबो आसाम आयेन आफादाव बड'फानि जोनोम सानखौ फालिनाय थिरांथा लानाय बाथ्राखौ बुंथिगिरि बिस्वजित दैमारि बिथाङा फोसावो। बिनि थाखाय बयबो सोद्रोमाफोरा गोजोननाय फोरमायो। मख'जाथावदि बे जथुमाव G20 खौ लानानै सावरायनाय जायो। बुंथिगिरिनि राहा लानाय हाबाफारियाव फेग्रा मुवा बाहायनाय आरो गथ'सा लांखारनाय आयदाखौ लानानै जुनियायै सावरायनाय जायो। बुंथिगिरि बिस्वजित दैमारिनि बे हाबाफारिया थारैनो समजों गोरोबनाय आरो गोनांथार आयदाखौ लानानै सावरायनायनि थाखाय गासै सोद्रोमाफोरा बाख्नायो आरो सरकारा लानो गोनां हाबाफोरनि सुबुरुनफोरखौ सोद्रोमाफोरा होयो। बे आयदाया थारैनो गोनांथार मानोना आथिखाल समाव फेग्रा मुवा बाहायनायनि साग्लोबसारनाया लाइमोनफोरखौ गिलुबालु समजों मोगा-मोगि जाहोदों। आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारि बिथाङा थांनाय फेब्रुवारि दानाव सिक्किम हादरसानि गेंटकआव जथुमनाय कमनवेल्थ पार्लियामेन्टारि एस'सिएशन नर्थ इस्ट जननि जथुमाव बे एखे आयदा थामहिनबा फेग्रा मुवा बाहायनाय आरो गथ'सा लांखारनाय आयदाखौ लानानै गोख्रों बिबुंथि लाखिदोंमोन। सरकारा थाबैनो बे बिथिङाव गोख्रों राहा लानो हायोब्ला हादाबसानि समाजारि आबहावाया गोजों जागोन होननानै रायजो-राजाया मिजिंथिदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।